खुलुमबाय दिनै गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान टपिक लानानै फैदो बेनो जाबाय सर्ट भिडिअखौ जों माबायसा खालामो माबायसा एडिट खालामोब्ला जोङो सर्ट भिडिअ खोलैनो हागोन बेखौ नोंथांमोननो खिन्थालांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दा सोरबाफोर रोंखानाय दङब्ला नायाबाबो जागोन मानोना बिथांमोना मा भिडिअ बानायना होदोलै डिसलाइक होनोसै दे ओरै होना गालांगोन माने आं गोदान नालाय बोरैबा मोनगोन आंबो बाय बाय गया स' नोंथांमोना नायालासिनो थांनांगोन सोरबाफोर आरो मोनथिखायोब्ला नायनो हागोन बेनो आरो दा बेनो माबायो केमेरा खेबबा जायो आं नोंथांमोननो केमेरानिखौ दिन्थिग्रोगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोङो गिबियावनो केमेरानिया ओरै जानांगोन आरोना जोङो केमेराया ओरै जानांगोन भिडिअआ बेफोरबायसानो जानांगोन ओरैबा जानाय नङा दे बेफोरबायसाबा नोंथांनिया बियो सर्टआव गोलैनाय नङा जुदि नोङो बे बायसा खेबनाय भिडिअखौ सर्टआव खोलैनोबा नोंथाङा इडिट खालामनांगोन बेखौ इडिट खालामनानैसो सर्ट भिडिअ खालामनो हागोन नङाबा नोंथाङा हानाय नङा स' बेखौबो दिन्थिगोन आङो एडिटराव माबायसाहाय सर्ट भिडिअ खालामनो हायो आं बेखौ दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं नैबे स्क्रिनाव होनो हागोन नोंथांमोना नायलांदो काइन मास्टाराव माबायसाहाय सर्ट भिडिअनि थाखाय सर्ट भिडिअ इडिट खालामनो हायो नायनि जोङो नैबे 16:9 रेशिअ बे मोनसे रेशिअआ ओमफ्राय 9:16 बे मोनसे रेशिअ जोङो बबे मोनसेयाव बानायनांगोन जोङो सर्ट भिडिअनि थाखाय नैबे 9:16 बे मोनसेयाव जोङो बानायनांगोन नैयावबा जानाय नङा दे 16:9 बे रेशिअआवबा जानाय नङा बेनिफ्राय 9:16 बेयावबासो जोङो सर्ट भिडिअ खालामनो हागोन जोङो बेयाव जायखिजाया भिडिअखौनो दा बेयाव जेनेबा एडिट खालामोब्लाथाय बेयो सर्ट भिडिअनि थाखाय जाहैगोन आरो जों दा बे बायसा लाबाय बिनि उनाव जोङो सिलेक्ट खालामनांबाय जोङो भिडिअआ बबेखौ होनो जोङो हमना लाबाय आं दहायनिखौ बेनि भिडिअआनो हमना लाबाय बेयो दा मा बेखौ होयोब्लाथाय सर्ट भिडिअ जागोन आरो ओमफ्राय मा जानांगोन बियो 1 मिनिटनि सिङाव जानांगोन 59 सेकेन्ड बिदि जानांगोन बेयो बेनो आरो ओमफ्राय जों बेखौ नोंथाङा नन कपिराइट स्ट्राइकनि नन कपिराइट मिउजिक होनो हागोन आरो बेयाव जाथाखौ होना जोंनि बर'फोरनिया होनो हागोन नोङो बर' मेथाइफोरखौ होनो हागोन खायसेखौ खिन्थु सोरबा स्ट्राइक मारिनाबा नोंनिया बियो ओरैनो थांगोन ओमफ्राय जोङो हिन्दी सल'फोरखौ इंलिस सल'फोरखौथ' होनो हाखाया जोङो बेयाव स्ट्राइक फैनायनि एकेबारे 100% चान्स थायो होननाय रखम आरो स' बेखिनियानो नोंथांमोना मिथिबाय जानांगौ दा आङो नोंथांमोननो बेनि सर्ट भिडिअनि बागै एसे बुंसै सर्ट भिडिअआ थारमाने जोंनि थाखाय भाइरेल जानायनि थाखाय बांसिन आसा थायो आरोना भाइरेल जायोब्लाथाय जोंनो साबस्क्राइबारा बारायो बिनिफ्राय भिउआ एसे बारायो आरो नाथाय जोङो बेनि भिउसा मनिटाइजनि थाखाय जायोना जाया बेखौ उनाव सावरायगोन दिनै सावरायथ'ला बेखिनियानो बे सर्ट भिडिअखौ माने लन्च खालामनाया एसे गोबावानो जाबाय आं लेटै आपडेट होनाय जाबाय नोंथांमोननो बेयो बै माबा गैयि जानायनिफ्रायनो होदो आरोना बेखौ लाइकि आरो टिकटक गैयिनिफ्रायनो बे इउटुबाव बे फिचारखौ होदो आरो नोंथांमोना एबार रोंदोबा कमेन्टआव हरबानो जाबाय थेंक इउ होननानै बेनिफ्राय जुदि रोंखागोन होनना लिरना हरबाबो जागोन जेबो नङा आङो लाइक होगोन आरो लाभ होगोन नोंथांमोननि सेराव बेखिनिखौनो लाबोबाय जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो लोगोसेनो कमेन्टबो होना होदो कमेन्टखौथ' होनो खादानो होनो हाबानो जाबाय ओमफ्राय सोरबाफोर गोदान दावबाय फैदोंब्लाथाय चेनेलखौ साबस्क्राइब बानायनानै लाबानो जाबाय खोन्थायाबाबो जायो नोंथांमोना बानायग्राया बानायखागोन बानायखाया स' बेनो ओमफ्राय दिनै भिडिअखौ लाखिथ'नो सानबाय बेखिनियावनोसै बाय